जों चिनि सानमुंखाय गोबां मानो आबुनि बिसिङाव जतनसे कतरकुक आबंखा चिनि एडिसि विलेज कमिटी मनिटरिंग कमिटी नो बाद्रुई अरनि जत बेनिफिशियारि एडिसि एलाकानि जत बेनिफिशियारि ब्लक नि बरक इच्छा खालायै बंनि बरक नायनायै बरक सिलेक्शन खाय दं अब सम्पूर्ण माने असंविधानिक कोनो समय फानो कोनो राज्य फानो अमाहाय गए बेनिफिशियारि रक सिलेक्शन खायना थांतानि लोकल जे इलेक्टेड मेम्बर रंनो बाद्रुई कोनो दिन अनइलेक्टेड बरक अरो निनि बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन बुमरुई अमाहाय के कोनो दिन कोनो राज्य फानो अमाहाय के खायमान नुयाखौ दिनै अरो कुंजि दंगो अबनो प्रतिबाद खायैनो जों दिनै ब्लक शुधु डेपुटेशन सिं गेराव सिखायनाय दिनै बनि बागै जों दिनै राज्य सरकारनो सानानायो निनि सारा प्राय पौने 5 बছর लाइथांगा निनि सरकार अ सरकारनि आमालो जतगुला बेनिफिशियारि सिलेक्शन खायमानि अरो सम्पूर्ण दुर्नीति सिमिया सजन पुषण सिमिया যারা গরিব বড় সবসময় বঞ্চিত দङ বিজেপি ফাং খাই দङ সিপিএম ফাং খাই যে কোনো বড় গরিব খাই বড় বঞ্চিত দङ অর রাং পয়সা বাই बेनिफिशियारि रक सिलेक्टिं दङ आबुनि प्रतिबादनो जों दिनै अरो ब्लक गेराव खायनानै फायो कारण जों नुखा एफएफसी 15 फाइनेंस कमिशन नि जत रां खरच जों दं माने विलेज कमिटी नि कोनो चेयरमैन साइमेनिया अरनि एडिसि मेम्बर साइमेनिया अरनि जनप्रतिनिधि साइमेनिया किन्तु साव साइमान शुधुमात्र अरनि जे मनोनीत जे तामने बनो बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन बरक सिमिसे अमाहायके बरक सिलेक्शन खाय दङ आबुनि बागै जागाय थांनायखाय बक्स कालभार्ट इनकमप्लीट ब्रिक सोलिं इनकमप्लीट जे कोनो बाजार सेट इनकमप्लीट प्रायनो इनकमप्लीट मां चलि दङ आबो बेलायखेनो चिनि समाज चिनि जाति चिनि दफानि बागै हामिया निनि यांगो थांगुरि यांगो निनि सिडिपिअ नि बिसिंतै बुरिसु बुरानि बाता इया खाबा बिकालांगनि बाता जे बरक 100% बिकालांग बखाय बिकालांग बाता माया जे बरक कोन बिकालांगया ओ डाक्टर न गुसारि होय जे सर्टिफिकेट मानाय बखाय बिकालांग बाता मानि दंगा एक्चुअल जे बुरा बरक गाय बुरा बाता माया जरा बुरा बरखाय बाता मानि दंगा आबुनि प्रतिबादनो जों दिनै अरो अमाहायखै जों मा फायो जे बर गरीब बरनो प्रायोरिटी ग्रुप 2 टाका खाय माइरुम सारि ना कक दंमानि बरक किन्तु ता पर्यन्त बरक मानिया गाबुनि बागै जों अब दिनै जों आसुगै दंमालिया त्रिपुरा मथारक बनि बागै जों दिनै अबनति नै जों दिनै प्रतिबाद खायना बागैनो जों दिनै अरो ब्लक दिनै गेराव खायना बागै मा